हेल' लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय नै दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै आलासि फैहांदों आरो लोगोफोर, बेवाइफोर। ओमफ्राय बिसोरनि थाखाय लाबोदों नै दिनै हांसोआ मानै आरो लोगोफोर। ओमफ्रायो दाउ मासे लाबोदों, हांसो मानै, बेनि उनाव अमा बेदरबो, ओमफ्राय लोगोसेनो हाजिराबो दङ आरो लोगोफोरनि न' सेफायनाय। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादोलाय। नै आंहा बिजावजालिखौ ओंख्रि संनो लाबोदों आरो बेदरखौ संनो। ओमफ्रायो बेयो आंनो माने खामानि मावनो लेंहरबानो फैनानै मावनानै होफैयो आरोना, बेनि थाखाय बिराद मोजां मोनो आंहा। ओमफ्राय नैथिंजाय बिबोनाङा हांसो सावनो अर जरायगासिनो आरोना, बेबो बिबोनां सेंग्रा, आंनि बिबोनां जायो। ओमफ्राय नैबेयो बिजावजालि उन्दै जायो आरो। ओमफ्राय दायो बे अमाखौ एवनानै लाग्रोबाय, ओमफ्राय बेनोसै, नायलांबाय थादो। मामबार मामबार गोदा भगबान भगबानासो मिथिगौ, हाथि बायदि मोदोम लानानै अखय गिदिर जाखादों मानसियानो फाग्लासो। जानो रोङाना ओंखामफोरखौ। मालाय संनायावसो दांफादोलै इयो। दांफादोलै आङो नै बिराद गोजा जा मोदोमबाय दे। नै लोगोफोर, नै मोनजानाय मोनबा बिनानावनि सायावनो जागौमोन आं। मा होनदों? नै थुनजि जाबाय जा जारौआ, आयै बेसे गुफुरथार जोंख्लाजोब्बाय फाफिया। आंसो बिदि जानांगौमोन, गुफुर जानांगौमोन आङो। दाउखौ गोदाखांनानै नै देग्लाय हांसो लोगोफोर, बेवाइ फैनायनि बाथ्रा, बेवाइ सानै लोगो फैगोन गेदेरफोर आंनि। ओमफ्राय नै लकेलखौ संसै, आब'आ जाया। ओमफ्राय ओइ मासे सावगासिनो बिदाया आंना। वाव, ना बाथोन देनो नागिरदों नै लोगोफोर, ना बाथोन। ओमफ्राय नैबेवहाय दालि, ओमफ्राय अमा बेदर, ओमफ्राय हांसोखौजो दाउखौजो संगासिनो र' नै बिथिंजाय आया बाथोन देनो नागिरदों नै। नै ओमफ्राय आलु बिगुर गारनाया फिसाजों जायासै ना। गोसोम नुदों। मा रायलायनो? मानो गोसोम नुदों आंखौलाय? एसे गुफुरखौनो गोसोम नुबा होखा। गोसोम नुदों मानो? नायनांबा। ओइ दाउ संनो नागिरदों। गोसोम नुबा होबावलायासिनो, ओमफ्राय मानसियानो बेसेबा गोसोमखा। होगोन। गोसोम जायो। होगोन, होगोन। गोसोम जायो, लाखागोन। हांसोनि गोरान जाखिलै मिथिगोन। हांसोखौ संनोसै नै देग्लायसो। ओइनो गथ'आ गासिबो जा दाउआ मोनबाय, मोनथ'वाखै, दासो ग्लब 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 गोदौदों। एरनोसै आङो। है, एरथ' नाङा। नोंगो एरा होमबा। ओइ मा बुलायलायथाय दै। देग्लायना माइलाय फाइनाल। फाइनाल। नै हांसो बेदरा दासो मोनबाय, ओमफ्राय ओंखाम संसै। रान्दिनिया लाना फैदों ओंख्रि ओंखाम ओंख्रि संनो। ओमफ्राय र' आलासि फैदो देखायनि, दिल्लीनिफ्राय लानानै फैदों। नै आलासि गोदान फैबाय, नायनाय हायगोनब्रा साफाता नुदोबा आलासियानो लाजिलायो। ओमफ्राय लाजिदो सासेयालाय, ओमफ्राय फैहांदों आलासिया जोंहा मोनफैबायानो नै। एख'आनो जाथ'वाखै। आरो फैबावगोनसो। ओमफ्राय नै आखाया। खोन्थालायाबाबो जासिगोन दे। फिसाजोआ फैनाङामोन सोला। सब मोनजोब्बाय लोगोफोर, आं देखायना होनि दे र'। हांसो, आलु बिलाहि, बेनिफ्राय ना गोथां बाथोन, ओमफ्राय नै दहाय फुंनि, ओमफ्रायो नैबेयो लकेल दाउ, ओमफ्रायो नैबेयो अमाजों आलु, ओमफ्राय दालि दोन। गथ' गोरलैफ्रा नै लोगोफोर, फिसाजोनि मेथाइ मोननानै सेलायलायदों। माने आंबोथ' खम नङा। ओमफ्राय आखाइया बेसेबा नै सामब्राम सायनानै। दंखायो। साबा नुयो, गोजों नुयोब्रा जाम्बिलायनो लाजिलायो। बेसेबां बिजनि दङ संख्रि जाना। नंगौ, नै दासो थाइबें लेमदो जोंहा बिब'फोरा, बिजावजालि सानै दे, इसोरो मालाय। असे आं डुप्लिकेट। माबायदि मोनदों आलासि जानो फैनो मोननानैलाय? मोजां मोनदों। फैबाय था बिदिनो। बेसेबा मोजां खालामना लाखाबाय मालाय सिंखो संबायल' था जाबायल' था आजादि। आजादि दंबावो, खामानि मावनो दंबावो, बहुद दंबावो इयाव होनो। दे रानना हो मोजाङै। राननायालाय मा थेन्थ'लायदो इलाय। बेदरा समान समान रानदै खिन्थु ए दरसेबो बारा बेलेगनाव गोलैनो मोना। जों नेग्रा आरो नै आब'जों आंजो नायग्रा। हो नोंहानो खम बिहरखादोबा। दे। ओइ आलुफोरा साइडआव दोनथ', आलुआ साइडआव दोनथ'। आलासिफोरा बयलार फ्राय एवबावनोसै लोगोफोर। थोआसै फाजाया दिनै रान्दिनियानो दिनैनिया बेलेग बेलेगसो। थांनायफोरासो र' एसे मोजां खानांगौ। जोंख्लाबजोब्बाय बेस्रावरा, ओंखाम मोनजायाखै फाजा जाहोदो। बायदिउ बिब' सबसे गेदेर बिजावजालि जोंनि। ओइ गाइसमोन, ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै? ओंखामखौलाय मोनजायाखै मोनजानायालाय। नोंनि खुगाया मानो जिबाय दं? खुगाया मानो जिबाय दं? ओंखामखौनो होथ'आलासिनो थानानै जोंन' नै सोर खोन्थाना हो। बियो माबानि जोंहा नैबे गोराननि बिमा। बेलाय सोर? आं सबसे गेदेर बिब' रायजोनि बिब'। रायजोनि बिब' नैलाय रुपारलाय मानो दानस्रां गेदेरफोरनि हिनजाव, नैयो गोमसार गेदेरफोरनि हिनजाव। जोंहा आङो सिंह राजानि। अ सिंहनि राजा हं इनि नामा हं लोगोफोर, नामानो हंबावसो। नोंसा मा नाम दोनदों गेदेरफ्रालाय? दोनाखै? नोंखौ गेदेरफ्रा नोंखौ दोना ना? ए। ओमफ्राय नैसा लावगि दोनदों गेदेरफ्रा, ओमफ्राय आरो जोंहाबो लावगि, सानैबो लावगि। नोंखौ मा नुयो? याखै नामा नेट गैयिखाय नेट गैयि जायगायाव फैनानै। बोरै थायो नोंसोरो नेटानो थोबसे गैया। जोंसो मिथिदों। फैनायनिफ्रायनो मबाइल नुवाखै। मोनदों। दै जायगायाव गराय फबनाय जायगायाव। मबाइल नायनो लिंहरदों नामा आङो नोंसोरखौ? बै आबो जुमिया बोरै थाद' नेट गैयाबासिनो? ए माथो सिख्ला। नै जोंहा बेदर भाजा गुदुं खालामदो। मा खालामदो? हौवाफ्रा दहाय सानजौफुआव ओंखाम मोनजायासै, दा मोनायावसो ओंखाम जानांगौ। बेदर फ्राय एवदों। बेदर फ्राय गुदुं खालामदो ना? औ दे। माबायाबो गैला खालि। बेसेबा दखा। मानसियाबो गोमाबाय। दे माव मोजाङै माव मोजाङै जाहोहरदै आरो उनाव फैफिननो लुगैबाय थानाय बायदि आरो सोर जाखायाखै नों। ओइ मासो खुसि। बेसे दिनैसो बेवाइमोनखौ ओंखाम जाहोनो मोनदों बिजावजालि। बेसे खुसि इन्टारेस्ट, बेसे इन्टारेस्ट खुसिनि दिन। अ बैसागोनि लास्ट दिननो। अ नै जा बिब' गेदेरा। आब' गेदेर बिब' गावदां बेसेबा साफा दालि ओंख्रै आरो हांसो बेदरबोमोन, ओमफ्राय नैबेयो बयलार अमाबोमोन। दा जोङो थिग जाबाय। एसेसोल' आग्लायदों। बेनिफ्राय आरो लकेल दाउ बै खैबाथा माने इसुंखौबो जि समायना लुनानै लाखाबायलै। आरो ओरै मोसाबाय थासिगोन। मोसाबाय थादो संखाव जा था। दे दानिया ओंखाम खुरनो जुरिनोसै। दे गेदेरफोर जादो। गोथाव बेदरानो लास्टाव खालि जायो दिस'। होगोन र' होगोन, बाथोन देग्रोदो। अ दे जाबाय था लासैनो जाबाय था गेदेरफोर जा, बया मोननाङा। मायबा बुं मायबा बुं। ओइ, आंनि हाबानिसोबाव नैयो बिबनांदै नैयो बेवाइसो। खाला हेस। नै लोगोफोर, ओंखाम जाखां लोंखां दायो जोबनायनियाव भिडिअ बानायबाय आरो शर्ट रिल्स भिडिअ। गेदेरफोरनि केमेराखौ नाहर।